9 बिगानि हानानै दोननाय माइखौ हाग्रानि मैदेर फालोआ फैनानै जाजोबनानै गालांदों। मोनसे दुखुनांथाव खौरां तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय नाग्रिजुलि खातालबारि गामिनि थागिबि अकल बर'नि हानानै जमा खालामनानै दोननाय 9 बिगानि माइखौ मैया थांनाय हराव हाग्रानि मैदेर फालोआ फैनानै जाजोबलांदों। अकल बर'आ फोरमायनाय बायदिब्ला 9 बिगाल'सो माइ आबाद मावनानै जानाय हा दंमोन, नाथाय बेखौबो मैदेर फालोआ फैनानै जाजोबलांदों। आं तामुलपुर जिल्ला नागजुलि खातरबारि गामिनि अकल बर'। दिनै थांनाय हरनि गेजेराव आंनि 9 बिगानिबो बारा माइ हानानै दोननाय दामोल खाना दोननाय माइखौ हाग्रानि मैदेर फालोआ जाजोबनानै थांबाय। बेसेबांबा सान्दुं अखा खस्थ' खालामनानै गायदोंमोन आङो बे 9 बिगा हाखौ। बिदिनो बोसोरफ्रोमबो जोंनियाव फैयो मैदेरा। ओमफ्राय जोंनिथिं फरेस्ट डिपार्टमेन्टनिबो जेबो प्रटेक्ट गैया। बेनि जाहोनाव जों हरावबो माइ दामोलखौ नेनो गोनां जायो। दिनै आंनि माइखौ जाना थांनायाव आं जोबोद दुखु मोनदों। आंहा जानोनो बेखिनिल'खामोन माइआ, दा जानो गोनाङानो गैला। दा आं माखौ जागोन? बेनिखायनो आङो जोंनि बिटिआर सोरखारनि प्रमद बर' सार आरो जोंनि तामुलपुर जिल्लानि जयन्त एम एल ए सारमोनखौ खावलायो जाहाथे आंनो एसे अनसुंथाइ होयो आरो जोंनि गामियावबो जोंनि जायगायाव एरियायाव जाहाथे फरेस्ट डिपार्टमेन्ट एसे प्रटेक्सनखौ गोख्रों खालामो नोंथांमोना। आं बेखौनो खावलायबाय सारमोनखौ जाहाथे आंनो एसे अनसुंथाइ होनानै आं हिन्जाव बिसि फिसा आंनि न'खरा देग्लाय बोसोरसेखौ जानो थाखाय बेखौनो आं खावलायबाय सारमोनखौ।